BPFनि ठिकादार बेहा गोबां बिलनि लायबिलिटि दं। सानाव बिथाङा BPFजों ओंखारो, हराव जोंनाव EPPLआव गावनि बिलखौ बिखुमा फैयो आरो मास मोननै मोनथामसो सिगां बिथाङा गावनि बिलखौ होयोब्ला जोंनि EPPL हान्जायाव हाबनोसै होननानै बिथाङा बुंदोंमोन। दा मा मिथिगौ बिटिआर सुक्तिनि सोमोन्दैलाय? ठिकादारसो बियो, जेबो मिथिया बियो बेसेबां थिका मोनगोन मोना बेखौसो सानो बियो। दिनै जों बेखौ बोसोरनैयावनो होजोबनाया सम्भब नङा। थेवबो गोबां होनाय जाबाय, फ्राय 1800 कोटिसो थाखाखौनो सुख'नाय जाबाय दानिसिमबो। आरो बिक्रम दैमारिया जिहेतु सानाव जोंनि EPPLनि हेंथायै बुङो आरो हराव बिथाङा EPPLआव बिल बिखुमा फैयो, बेथ' बोरै जानो? ओंखायनो बिथांनि बुंनायखौ जोंनि EPPLनि कन्ट्रेक्टरासो फिननाय होगोन। बियो BPFनि ठिकादार, बेहा गोबां बिलनि लायबिलिटि दं। सानाव बिथाङा BPFजों ओंखारो, हराव जोंनाव EPPLआव गावनि बिलखौ बिखुमा फैयो आरो मास मोननै मोनथामसो सिगां बिथाङा गावनि बिलखौ होयोब्ला जोंनि EPPL हान्जायाव हाबनोसै होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय जिहेतु गोबां लायबिलिटि गालांबाय, 3200 कौटि लायबिलिटि गालांबाय सिगांनि हाग्रामा सरकारा। दिनै जों बेखौ बोसोरनैयावनो होजोबनाया सम्भब नङा। थेवबो गोबां होनाय जाबाय, फ्राय 1800 कोटिसो थाखाखौनो सुख'नाय जाबाय दानिसिमबो। आरो बिक्रम दैमारिया जिहेतु सानाव जोंनि EPPLनि हेंथायै बुङो आरो हराव बिथाङा EPPLआव बिल बिखुमा फैयो, बेथ' बोरै जानो? ओंखायनो बिथांनि बुंनायखौ जोंनि EPPLनि कन्ट्रेक्टरासो फिननाय होगोन। दिनै बेवहाय जोंनि BJP EPPL मोननै हान्जाजों मोनसे क'र्डिनेसन मिटिं जादों सराइबिल ब्लकनि, सराइबिल मण्डलनि जोंनि गसाइगाव नैबे UN फिल्डआवहाय। आरो बियो दिनैहाय गोबां मानसिनि नुजाथिनायावहाय बे जे जोंनि BJP आरो EPPLनि गेजेराव मोनसे क'र्डिनेसन मिटिं जादों। जोंनि 1 नं क'क्राझार लकसभा समस्तिनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ सापर्ट खालामनानै बे मेलखौ खुंनाय जादों। सार, बिटिआरनि कन्ट्रेक्टर एस'सिएसननि सेक्रेटारि बिथां बिक्रम दैमारिया बुंबाय थायो, माने बिटिआर सरकारा रावबो जोंनि ओनसोलनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि हाना, बेनि समाव कन्ट्रेक्टरजोंसो रायलायगोन ना, जोंथ' लिडारजोंसो रायलायगोन। सोरबा लिडार बुंनायखौ सोङोबा आङो फिननाय होगोन, सोरबा कन्ट्रेक्टर ठिकादारा बुंनायनि सायाव आं फिननाय जेबो होआ। बिया सोरबा जोंनि EPPLनि ठिकादारा फिननाय होगोन बेनो। बियो BPFनि ठिकादार, बेहा गोबां बिलनि लायबिलिटि दं। सानाव बिथाङा BPFजों ओंखारो, हराव जोंनाव EPPLआव गावनि बिलखौ बिखुमा फैयो आरो मास मोननै मोनथामसो सिगां बिथाङा गावनि बिलखौ होयोब्ला जोंनि EPPL हान्जायाव हाबनोसै होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय जिहेतु गोबां लायबिलिटि गालांबाय, 3200 कौटि लायबिलिटि गालांबाय सिगांनि हाग्रामा सरकारा। दिनै जों बेखौ बोसोरनैयावनो होजोबनाया सम्भब नङा। थेवबो गोबां होनाय जाबाय, फ्राय 1800 कोटिसो थाखाखौनो सुख'नाय जाबाय दानिसिमबो। आरो बिक्रम दैमारिया जिहेतु सानाव जोंनि EPPLनि हेंथायै बुङो आरो हराव बिथाङा EPPLआव बिल बिखुमा फैयो, बेथ' बोरै जानो? ओंखायनो बिथांनि बुंनायखौ जोंनि EPPLनि कन्ट्रेक्टरासो फिननाय होगोन। बिथाङा गोबां अभियोग लाबोयो, माने बिटिआर दफाफ्रा बे मावफुंजाला माला होननानै। ठिकादारा मा मिथिगौ बिटिआर सुक्तिनि सोमोन्दैलाय? ठिकादारसो बियो, जेबो मिथिया बियो बेसेबां थिका मोनगोन मोना बेखौसो सानो बियो। बे सुक्तिनि गेजेरजों जे जोंनि बिटिआरनि सिमाया गहपुरसिम बारायबाय, बे सुक्तिनि गेजेरजों जे जोंहा बर' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय, बे सुक्तिनि गेजेरजों जे बर' रावा दिनै आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय, बे सुक्तिनि गेजेरजों 10टा कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय, बे सुक्तिनि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि बर'फ्रा एसेमब्लियाव बर' रावजों जे बुंनो मोननाय जाबाय। आसाम एसेमब्लियाव नोंथांमोना थांबा नुगोन बर' रावजों दा लिरनाय दंजोबसै आसाम एसेमब्लियाव। बेफोरखौ बिथाङा मा मिथिनो? आरो गोबां बाथ्रा बे सुक्तिनि गेजेरजोंनो जादों। दिनैहाय बे सुक्तिनि गेजेरजोंनो जोंनि बिश्वनाथ सनितपुरनि जे बर' रायजो राजाफ्रा हानि पाट्टा मोननो हादों, रोजा रोजा न'खरफ्रा हानि पाट्टा मोननो हादों। बेखौ बे ठिकादारा मा मिथिनो? गथिखे ठिकादारनि सोंनायनि फिननायखौ आं होआ। सोरबा BPFनि लिडारा माबा सोंदोंबा आं फिननाय होगोन।